एक्टरखौलाय हेरो यार सातसा आरो हाथर गेलोसे लोगोफोर गोदान भिडिअ फिन बनायफिननाय थाबाय दिनै आं मोनसे जायगायाव थांगासिनो दं मानो होनब्ला फुजा जागासिनो दं बेयाव फिसासा आरोना बारा गिदिर फुजा नङा अब्लाबो बिराद मोजां जायो आरो हरावबो फांसन जायो आरोना मोजाङानो जायो बारा गोजान नङा बेनिफ्राय 1 किल'मिटार 2 किल'मिटार जागोन आरोना जोंनि न'निफ्राय ओमफ्राय दा आं बेयावनो थांगोन दा नोंथां लोगो मोननोबो एसे शेयार खालामनो सानदों आरोना बे जोंनि बे खाथिनि फुजाखौ आरोना बोसोरै जायो आरो बेसेबांसो गोबावनिफ्राय जादों होनब्ला आं बेखौ बुंनो हाथ'वा दा बर्थमानसो मोनाबायानो ओमफ्राय दा आं थांगासिनो दं बिदिब्ला स्किप खालामालासिनो नोंथांमोना नायलांगोन होननानै आसा थाबाय आरोना गारिबो नुबाव ना आंना थाबथाब्लासो फुरा मोनाबाय आरोना मोना थाङाखै हाग्राबारि बिरादनो एसे माने मोनाबाय आरोना लोगोफोर माने एसे सोरां बारां फैनो नागिरदोंमोन सोरां बारां फैनाया माने टाइमजासो उन्दुलांफिनदों आंबो ओमफ्राय फैगोन नंदोंमोन आरोना दानि दिनाथ' मिथिखायो बिराद बाखायो आरोना आलसिया दिन जानानै दं आलसिया मानसि फैगासिनो दं नै फुरानो पूरा खोमसि जाथारबायलै ओइ जाबाय गो सोदो माखानाय फैखो माथो मेलायाव एसे खम जानानै दं न'खर सफैबाय दा माने फुजायाव जोङो दा एसे माने बारा मानसि जादोंमोन क्लास सानाव मिथिया दा मानसिया बिराद खमानो आरोना अब्लाबो मन्दिरखौ देखासै दा नै हाग्राबारि सेरावसो मन्दिराबो लोगोफोर माने दा हराव फांसन दं आरोना मोसानाय कम्पिटिसन जागोन आरो ओमफ्राय बेखौबो आं नोंथांमोननो देखायगोन दै स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो बिदिब्ला आरो नै एसे बेरायसै आरो फुजायाव जोंहा आदा बाराव जा दखान होफैदों आरो नै जा दं ओमफ्राय जानोसै आरोना जों माबा माबि जायखिजाया मा मोनो मा होनदो मा मोनो नुखाबाय होनो अलरेडि खाराय गुदुङाव माबा एवदों हो मोनालाय जानोसै बेखौनो फै बेखौनो मोनो बेखौनो जानोसै बा एक्टरखौलाय हेरो यार सातसा आरो हाथर गेलोसे किलोसे रे हाथर Amale sos lagi Amale ayo Kenapa ada puja lain di karena gade. Hei, ini puja. Begini manusia. Sini kalau kedua. Kau boleh dah mana? Kau jangan skor. Kau ni tahu deh. Sekarang orang dah. Ada jalan ke foto. Biar lengkap sama istri.
মন্থনের আহ্বান लोगोफोर नै दा फांसन नायगासिनो दं दा नै बेकग्राउन्डआव बिराद मोसागिरिफ्रा दंजोबो आरोना टाइमा जाबाय 10थासोआनो मोसागासिनो दं आरोना दायो नोंथांमोननोबो जे हायो माने देखायलांगोन आरोना बिदिबा नायलांबाय था ना मा होनो लोगोफोर गोगोम नायखाथारबाय फिसाब्लाबो बिराद बुजिदों माने फुजाया फिसा जानो हागौ इन्जयआ बांसिन गिदिर जाहैदों आरोना आं क्लिपाव देखाजोबनो हायासै होनब्ला मोजां मोसाथारदोंमोन गानफ्रा माने कपिराइट नांखागोन बेनिखायनो आङो माने भिडिअखौ बानायजोबनो हायासै दै लोगोफोर गाज्रि दामोनसै देखाजोबनो हायिनि थाखाय सिन्दुरानो नांलाजोब्बाय आंना दा बिराद हरबो जाबाय 12ता हर जाबाय दा थांसै आरोना न'आव दिनैनि फिसासो भिडिअ बानायनानै मा बानायनांखो नोंथांमोना कमेन्ट खालामदो कमेन्ट सेक्सनाव भिडिअआथ' माने जानला मानला जालाबायगासिनो दं आंना दामानि अब्लाबो नायसाबदो लोगोफोर ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो दाबो दै दा मा होनबावनो गुड नाइट दिनै एसेनोसै भिडिअआ बाय बाय